हेलो एभ्रिवान, गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय देवालीनि बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। जोंहा दायो बे समावहाय देवालीनि फुजा होनो नागिरदों आरो गासैबो रेडि जाखाजोब्बाय। थुदु बिदिब्ला नोंथांमोनाबो नायलांदो जोंनि फुजा होनायखौ। हर जालायबाय जोंना, नै बिबारा जा मोजां बारबाय। जोंना बाथौ गुदियावनो दं आरोना। जोङो बाथौ गुदियाव फुजाखौ होखांबाय आरो ओरैबो सा सानजा खनायाव मोनसे बाथौ दंबावो, बारिनि बाथौ बियो, बेयावबो जोङो फुजाखौ होखांबाय। दायो बाख्रियावबो होखांबाय। बिनि उनाव बाबाया लामायाव नै आलारि बाथि फोजोंगासिनो। बाबाया आलारि बाथिखौ फोजोंखांबाय नै जोंना लामायावहाय।